हाय हेलो खुलुमबाय नमस्ते नमस्कार सत श्री आकाल आदाब दिनै आं नोंथांमोनखौ फिन आंनि एमाव जागलां चेनेलाव बरायबाय। दानिया आं नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो आखायाव लादों माखासे गोबां रोखोमनि ड्रेस डिजाइन खालामनाय। दानिया आं नोंथांमोननि सिगाङाव गांसे कमला गाबनि जि लानानै बे जिखौहाय ओरै खना समान लानानै बेखौ खेंसालियायै मोनसे समानै स्लिम खननाय जाबाय आरो बेखौ उल्थां फाल्थां फारसेनि बिजौनि गाहायथिं मोजाङै समान खननाय लानाय जाग्रोबाय आरो खनसे खनबावसिगोन बेखौ खननानै मोजां स्लिम खालामनांगौ। दायो जाय बाहागोआ ओरै आथिंनि गाहाय बाहागोआव जागोन बे आथिं बाहागोथिंजायनिखौ आं खेमसिजों नानै लानाय जासिगोन। निमाहा बिनाय थायो माने हानाय जासिगोन आरो बिनि उनाव ओरै गोजौ बाहागोथिंजाय जाय बाहागोआ जानजि बाहागोआव गोग्लैगोन बे बाहागोखौबो आङो फिसा सिननानै लानाय जासिगोन मानो होनबा जानजिनि बाहागोआव फिसा जाफैयो नालाय। बेबायदियैनो आरोबाव गांनै गांथामसो बिदि एखे रोखोमैनो हानानै लानाय जाबावो। बेखौलाय गले गले आरो बिसिबां बुंबाय थाबावनो लोगो नोंथांमोन, बेनिखायनो आङो गोदानै फैनो गोनां दोंसे आंनि मिउजिक भिडिअ'नि फक सं रोजाबनो सानबाय। मेथाइआ ओरैबायदि जाहैबाय, टिकटक लाइकि बेन जाबाय मेगन खेबनो लानाय हायनारिया गोमालांबाय अ बाजै। बांद्राय खोन्थाजानाय नङा खोमा ना रायजोफोर, उनाव नोंथांमोननि सिगाङाव सारप्राइज होनोसैलाय। दानिया दोनथ'नोसै। आरो फंसे खोथासो बुंनो सानदोंमोन आं, मानो होनोबा बे मानसिना मासि मिउजिक भिडिअ फैबाय थायो नंबाय थागोन आरो ना मानसि माखासेफ्रा। ओमफ्राय नाथाय आंखौनो आं रमान्टिकनि एक्टर होननानैबो साननानै लाया। आङो जास्ट कमेडि खालामनो मोजां मोनो आरो बयनिबो गोसोखौ आङो खुसियाव थाजानो लुबैयो। आंजों लोगोसे बयखौबो सुखु गोजोनै थाजानो लुबैयो आरो दुखु खस्थ'आव थायोब्ला बयनिबो देहा सोलेरा लोरबां जालाङो, जेरै हामख्रें एरि बायदिसिना रोखोमनि आरो। नाथाय आं बेमारि नङा दे हामख्रेंबाबो, आंहा आंनि फिटनेसखौ लाखिदोंसो। माने थाब बोरायनाय नुयो नालाय, थाब बोरायो। बैसोखौ नायनानैथ' आंखौ बेबायदि उन्दै नुवानदां। बैसोखौ साननानै नायब्ला आंबो बोरायबाय, नाथाय आं जानाय लोंनायनि थिग माने एसे माबाखौ लाखिनानै थायो नालाय, ओंखायनो एसे दा बुंसै आरो। नै दानिया होखावबाय गाखावबाय दाना होबाय। दाना आंनो हारसिं सुयो नालाय, आंनो हारसिं डिजाइन खालामो, आंनो हारसिं सिलानि खालामो। बेनो आं जाखिनि रोंगौ बेखौनो देखायबाय आरो होख्लायबाय। बे होख्लायनायनि गेजेरजोंनो आरोबाव नोंथांमोननि सिगाङाव आंनि फैबाय थानो गोनां दोंसे मिउजिक भिडिअ दंबावो। बे मिउजिक भिडिअनि ससे मेथाइखौ आं रोजाबनानै होनोसै, माब्ला बेसिबांथो सुबाय थानायखौ नायनो। ओइ आगै बड'लेण्डनि सेरफाङाव बेरायहैनो थांनायाव आं गाखोनाय मटर सिङाव, गुर गुर गार गार मटर गाबनायाव, गाहाय गोजौ मटर टेक्साइनायाव, नोंनि मोदोम आंनि मोदोम नांज्लायनायाव बोरै मोनदोंमोन आगै नोंनि गोसोआव, बोरै मोनदोंमोन आगै नोंनि गोसोआव। उनाव नुनो मोनगोन रायजोफोर। दे दानिया आंनि ड्रेस डिजाइन खालामनायखौ दान्दिसे नायबावदो। नै दानिया नैबे गांसेखौ आं सुजाबहैनायखौ बेखौ आङो गाहायनि बाहागो माने उननि बाहागोथिंजाय थानांगोन, माने उनथिंजाय मोनसे गोलाव लानजाय जालांनाय बायदि आरो बियो, माने बै दहाय हानायजों मेकआप खालामनांगौ बेखौ। दा बेनिखायनो बेखौ खननानै दहायनि बायदि ओरै खना बेखौ खननानै बेबायदिनो हालांसिगोन आरो बेबायदि हानानै दहायनि बायदि जानजिनि बाहागो आरो आथिंथिंजायनि बाहागोखौ बेबायदि समानैनो हासिगोन। मा बेबायदि होनबाय थानायासो बांसिन जालायलांबाय। माने ओरै स्लिम खननानै होननाय जादोंमोन आरो, स्लिम खननानै ओरै गाहायनि बाहागो गोजौनि बाहागो हानायसै। आरो दहाय आं हाखांनाया बेयो जाबाय सिगांनि बाहागोथिंजायनिमोन आरो, जाहाथे आथिंथिंजाय थाबथायामोन आरो।
आं बांद्राय मोजांबो होननो रोंलायलाङालै ओरै हाबाय ओरै खनबाय ओरै दुलुर दालार हाबाय मिलायहोबाय बिदिल' बुंनोसै आरो बांद्राय मोजांबो होननो रोङा आं नोंथांमोननो आरो उननि भिडिअ'आवहाय मोजाङै खिन्थालांगोन। दानिया मा होनबावनो नै ओरैजाय सुजाबनायनि मेजारमेन्टखौ लासिगोन आरो दहायनिजों बेखौ आरो हासिम लांबावनांसिगोन आङो। नै दाग होबाय खेमसिजों दा बेखौ समानै ओरै खननानै बेखौहाय नैबे दहायनि दागो होनायजों समानै स्लिम खालामग्रोनानै लानांगोन ओरैबो नङाबा गाहाय गोजौ जालाबायगोन बेनि थाखायनो समानै खननानै लानांगौ स्लिम खालामनानै लाग्रोनांगौ। दानिया दहायनि दागो होनायजों हालांनोसै गल गला आरामनो काटाक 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 नुदों बेसेबां खस्थ' फुस हाबाय। दानिया बेखौ हाखांनानै नै फुवारनोसै आं जानजिनि बाहागोआव लानानै थाबायनायसै आबाब आयु बुद्रुलांजोब्बाय सिला खनजोब्बाय नै बेबायदि महराव फैबाय आरो बिनि रोखोमै बेबायदि फिसा गांसे बानायदों नैबेबायदि बानायबावदों दख'ना आरो नैबे दख'ना आरो गोथां दिनैनि ड्रेस डिजाइनाबो एसेनोसै गोजोन्थों बाय।